बे समाव नोंथांमोनजों मोनसे अनलाइन क्लास लानो ओंखारदोंलाय बे जाहैबाय क्लास 8नि MIL आरो बेयो जाहैबाय चैप्टार 12 खन्थाइ बेयो जाहैबाय खन्थाइ आरो बिनि मुङा सुखु दा बेखौ नोंथांमोनजों लोगोसे फोरोंनो नागिरदों आरो बाहाय ओंखायनो नोंथांमोनहा जायफोरा क्लास 8नि नङा शेयार खालामनानै हो आरो जायफोरा क्लास 8नि नोंथांमोनहा जुदि बेनि अनगायै गुबुनफोरखौ नांगौबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ बेफोरजों हाबनानै नाय आरो बिनि अनगायैबो गुबुन क्लासनिखौबो डिसक्रिप्शनाव नोंथांमोना नागिरबा मोनगोन आरो नङाबा प्लेलिस्टआव थांनानै नागिरबा गावबागाव मोननो हागोन आरो फैबाय थानाय मोननैसो जाखिनि आद्रा दङ बेफोरखौबो होनो लागासिनो दङ दा फैदो जोंहा दङ सुखु दा बेयो दोंसे खन्थाइ आरो बे खन्थाइनि सायाव नोंथांमोननो फोसावनो लानाय जादों जे बाहाय दङ सुखु बेखौ लिरदोंमोन आनन्द चन्द्र आगरवाला बिथां गेदेमा गिदिर खन्थाइगिरि दा बिथाङा लिरदों आरो बेखौनो जोंनि फरायनो होनाय फरा बिजाबनि सुजुगिरि बिथांमोनहा बेखौ बर'आव राव सोलायनानै जोंनो फरायनो होनाय जादों दा बे फैदो सुखु बिनि सायाव जोङो लादिनि दा बाहाय खन्थाइनि गुबै रावखौ जोङो बुङोब्ला नुनो मोननाय जागोन जे जोङो सुखु होननानै जोङो मुलुगाव गोबां बिथिङाव जोङो सुखुखौ नागिरो नाथाय जोङो सुखु नागिरनायावनो दुखु मोननो थाङो दा बिनि बागै बेयाव फोरमायदों आरो जोङो सुखुखौ मा खालामबा मोनगोन बेखौ जोंनो बाहाय खिन्थादों जेरै बाहाय खन्थाइखौ मोनफा मोनफा लाइन एबा स्टेन्जा लानानै नोंथांमोननो फोरमायनो लानाय जादों बाहाय दङ जे नोंसोरबो बिजाबफोरखौ नायफालां बिजाबखौबो लानानै ला सुखु सुखु होननानै मानसिया फाग्ला जायो नाथाय सुखुनि मोखां नुवा होनदों सुखु नागिरबायनायावनो संसाराव फैयो दुखुनि सायाव दुखुआ होनदों दा बे खोथाया नंगौ ओंखायनो होनदों जोङो सुखु एबा सान्ति गोजोनखौ नागिरबायो आरो नाथाय गोजोन नागिरनो थांनायावनो सुखु नागिरनो थांनायावनो जोङो गोबां दुखु खस्थ' सैनो गोनां जायो होनदों बे साफ्रोमनिबो जिउनि खारथाय दा जोङो गोबां खस्थ' खालामो सासे फालांगिरि बिथाङा गोबां खस्थ' खालामो मोनसे दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेयाव बेसाद दैथिंनानै फानबायबायो दा बिथाङा गावनि जिउआव सुखु नागिरनायावनो बेबायदि खस्थ' खालामनांगौ जादों सासे लेबारा एबा सासे हाजिरा मावग्राया गावनि सुखुखौ नागिरनायावनो हाजिरा मावनांदों दा बेखायनो सुखुखौ नागिरनायाव जोंहा गोबां दुखु खस्थ' सैनांगौ जानानै फैयो होनदों नुनानैबो नुयिबादि मानो मोदावखा जायो दुखुआदि आखायावनो दङ गावखौनो जाय बावसोमनो हायो सुखुआ बिनिनो उन सङो दानिया मा होनदों बैफोर गासैबो दुखु दाहाफोरखौ जोङो खारहोनो लुबैदोंबा गावबा गावखौनो जोङो जाय खामानियाव नांथाबनानै दङ एबा गावखौनो गाव जाय राव दङ बेखौ गावनो गाव बावसोमनानै लानो नांगोन होनदों माने मा होननाय जादों जोङो गावखौनो फोथायनो नांगोन होनदों गावखौनो फोथायनो नांगोन आरो गावनियाव मा दङ बेखौनो थोजासे होननानै गाव साननानै लानो नांगोन आरो गाव जाखिनि सोलिनानै दङ जोङो जाखिनिजों सोलिनानै दङ बेखौनो जोङो सोलिनो हादों साननानै गोजोनै थानो नांगोन होनदों नाथाय बिनि अनगायै जोङो आरोबाव गुबुनफोरनिखौ रुजुनानै जोङो ओरैबादि नांगौ बायदिसिना जों गावबा गावनो हास्थायनो थाङोबा जोङो नाथाय दुखुखौ मोनखागोन होनदों बेखायनो जोङो जाखिनि जों सोलिनानै दङ एबा जाखिनि दङ एबा जाजों जोङो गोजोननानै दङ थांनानै दङ बेजोंनो जोङो गावखौ फोजोननानै लानो नांगोन होनदों आरो दा अब्लानो सुखुआ फैगोन होनदों आरो बिनि अनगायैबो गाहायाव गोबां बाथ्रा होनबावदों जे गावनि थाखायल' नङा बाहाय जिउआ जोंनि मालायनि थाखाय बावसोमनो हायोब्ला जायो संसारा सुखुनि दा बेहाय दङ जोङो नुनो मोननाय जादों होनदों जोंनि मुलुगनि मानसिफ्रा साफ्रोमबो गावखौ गावनिल' साननानै लायो होनदों नाथाय जोङो गावनिल' नङा आरो बे मुलुगा नोंनिल' नङा आरो जोंनि गासैबो खामानि मावनाया जोंनिल' मावो जोंनि थाखाय मावोबाबो नाथाय जोंनिल' नङा होनदों मानो होनबा सुबुं माहारिया मुलुग संसारनि आरो मुलुग संसारा सुबुं माहारिनि गासै जिउ जिबिफोरनि दा बेखायनो नोङो बा जोङो खामानि मावोबा जोंनि न'खरनि जोंनि समाजनि जोंनि हादरनि आरो जोंनि मुलुगनि खामानि मावनाय जायो होनदों बेखायनो जोंखौल' नायनानै खामानि मावबा जानाय नङा होनदों हमनानै ला सासे सिखावा गावनि थाखायल' खामानि मावगासिनो दङ गाव माबा मोनसे मोननो थाखाय नाथाय गाव सिखाव खावनो थांनायाव जे जाय न'खरनिफ्राय खावगोन जाय मानसिनिफ्राय खावगोन बेहादि खहा जाजागोन बेहादि दुखु नांजागोन बे बाथ्राखौ बियो साननाय नङा आरो नाथाय बियो बे खामानिखौ मावनायनि थाखायनो दुखु मोननो गोनां जागोन मानो होनबा बै सासे जाय खावजाग्रा बेबो दुखु मोनगोन आरो सिखाव खावनानै बिहा जा मोनदों बेजों गोजोननायबो थाया बेखायनो बियो सुखु नागिरनायावनो दुखुसो मोनगोन होनदों आरो सिखावा हमजाबाथ' बे साजा मोनगोन बेखौ नोंसोरो गोरलैयैनो मिथिगौ दा बेखायनो मा होनदों गासैबो खामानिखौ जोङो साननानै मावनो नांगोन आरो मुलुग संसारखौ जोङो गावनि बयनिबो समाननि होननानै नायनो नांगोन आरो गावनि थाखायल' खामानिखौ मावनो नाङा होनदों गावनि खामानि मावनायाव जे सोरनिबा मानसिनि दुखु सैहैनांगोन बबेबा मुलुगनि माबा मोनसे खहा जाहैनो हागौ बेखौ जेब्लाबो साननानै खामानि मावनांगोन होनदों आरो बिनिफ्राय होनबावदों
मालायनि आंखाल मालायनि दुखुआव गोरबो गलियोब्ला संसाराव दुखु थानाय नङा होनदों। दा बेबो गोरलै। दा जोङो नुनो मोननाय जागोन जोंनि संसाराव गोबां दुखु जारलाफोर दङ, नाथाय बे दुखु जारलाफोरखौ होखारनोबा बैसोर दुखु जारला जानांनाय मानसिफोरा हारसिङैनो हाया होनदों। दा बेखायनो बैसोर दुखु जारला जानांनाय एबा आंखालजों नाख्रेबजानाय मानसिफोरखौ जोङो मालायनि दुखु होननानै नायनानै थायालाबानो जोङो गावजों गाव सहाय खालामलायोबा हेफाजाब खालामलायोबा दुखुआ खारगोन होनदों। मानो होनबा बिथांनाव दुखु दंमोन, नाथाय बिथांनि आंखालखौ जोङो सुफुंनानै होबाय अननायनि गेजेरजों, दान होनायनि गेजेरजों, हेफाजाब खालामनायनि गेजेरजों जोङो गासैबो बिथिंनिफ्राय जों सासे खैफोदाव गोलैनाय मानसि, दुखुआव सैनांनाय मानसिखौ जोङो बोखांबोयोबा अब्ला बिथांनियाव बे सासेनि दुखुआ जोब्बाय होनदों। अब्लानो मुलुगाव सासे दुखुथियाया जोब्बाय। दा बेबायदिनो मुलुगाव जायफोरा जेसेबांनाखि दुखु सैनांनानै दङ बिसोरखौ बैसोर दुखु सैनाङै मानसिफ्रा गावजों गाव सहाय खालामलायजोबोबानो लासै लासैनो बयनिबो दुखुआ खारलांगोन आरो गोजोना फैगोन होननानै बाहाय बुंनाय जादों आरो। दा बेनिफ्राय आरोबाव मा होनदों, गोहो बोलो मालायनि दुखुआव बिलाइनो हायोबोला गाबनायावनो सुखु मोननो हायो, मालायनि थाखाय गाबनो रोङोब्ला नैलाय होनदों। बे एखे खोथा। मालायनि दुखु दाहायाव सैफायोबा, बेयाव मालायनि दुखुआव गाबफानो रोङोबा, माने मालायनि दुखुखौ गावबो दुखु साननानै, गावनि दुखु साननानै लानानै हेफाजाब होनो हायोबा, बिसोरखौ अनसायनो हायोब्ला सुखुआ फैगोन होनदों। नोंनियावबो सुखु फैगोन आरो बिथांनियावबो फैगोन होनदों। जेरै नोंसोरनो मोनसे बिदिन्थि होनो नागिरदों। सासे मानसिया नोंनि मेगन सिगाङाव माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै जुदि बियो लामायाव गोलैनानै थायोबा, बेखौ जोङो बोखांनानै देहा फाहामसालिसिम दैथायहरनानै मोजाङाव लाबोनो हायोब्ला, नोङो लांनानै लाबोनो हायोबा नोंहा जेसेबां गोजोननाय दङ आरो बै जानांनाय मानसियाबो बयनिख्रुइबो बांसिन गोजोननाय दङ होनदों। दा बेखायनो मालायनि दुखुखौबो दुखु खालामफानांगोन, मालायनि दुखुआव जोङो सहाय खालामनांगोन होनदों, अब्लानो गोजोना फैगोन होनदों। आरो गासैबो दुखु दाहा आरो खैफोदा जोबबानो गोजोना फैगोन, दुखुआ जोबनानै थांगोन होनदों। दानि आरोबाव बाहाय होनदों, गासैबो गावनि जेसेबां दङ हौवा हिन्जाव सोरखौ मालाय होननो, आफा इसोरनि गासैबो फिसा न' जोंनि मुलुग संसारानो बेलाय। आरोबाव होनबावबाय होनदों, हिन्जाव हौवाखौ लानानै, उन्दै गेदेरखौ लानानै, हारि माहारिखौ लानानै जोङो गावबा गावखौ हारिखौ लानानै फाराग, उन्दै गेदेरखौ लानानै फाराग, हिन्जाव हौवाखौ लानानै फाराग, बेबादि जोङो गावबा गाव फाराग सानलायनो नाङा होनदों। मानो होनबा गासैबो मुलुगानो समान आरो मुलुगाव गासैखौबो समान नोजोरजों नायनाय जायो, एबा मुलुगा बयनिबो थाखाय होनदों। नों थांनानै थानो थाखाय सुबिदा मोनदोंबा गुबुन सासेयाबो मोननांगोन। जों थांनानै थानो थाखाय सुबिदा मोनदोंबा गुबुन हारियाबो मोननांगोन। दा बेखायनो मा होनदों, गासैबो हारिनि, गासैबो मानसिनि, गासैबो थाखोनि मानसि, उन्दै गेदेर, सेंग्रा बोराइ, हिन्जाव हौवा गासैनिबो थाखाय मुलुग संसारा दङ होनदों। बेखायनो जों गावजों गाव हिंसा हिंसि जालायनो नाङा, फाराग सानलायनो नाङा होनदों। बेनिफ्राय आफा इसोरनि गासैबो नैबे गावनिखौल' सानबाय थानाङा, मालायनि दुखुखौबो नायहर। बे खोथाया दहायनि होननायानो एखे। मानसिखौ सिबि, मानसिखौ फुजि, ला गोथार सारस्रिनाय बोर। दा बे बाथ्रायाबो एखे। दुखु दाहाफोराव गासैखौबो सहाय खालामलायनांगोन, अनलायलायनांगोन आरो सिबिलायनांगोन, मान बावलायलायनांगोन। अब्लानो नोंहाबो मालाबा मोनसे समाव खैफोदाव बिथांमोनहाबो नायगोन आरो नोंबो गुबुनखौ नायगोन। अब्ला मोननैजों हेफाजाब होलायनाय थायोबानो बयजोंबो, अब्लानो संसाराव सुखुआ हारसिंनो फैगोन होनो। आंनि साननायानो बोख्लायगोन, संसार बारनाय दिङा मोननाय जोबगोन। सुखु दुखुनि गुदियानो जादों गोसो, लोरबां गोसोखौ नों हमथानो नांगोन। नागारनायाव मोनगोन अराय गोजोन, माव मालायनि मोजांबो। आंगोथिनि लामा दुखुनि आं गानफ्रोमबो सुहाबो। बाहाय मा होनदों दानिया, जोङो गासैबो खामानिफोरखौनो मा खालामनानै लायो, गावनिल' माने आंहा मोजां जाबानो जायो, आंहा मोनबानो जायो, बियो आंनिसो नोंनि नङा, एबा बेयो आंनि थाखाय आं मालायनि थाखाय मावा, गासैबो खामानिखौनो आंनि थाखायल' मावगोन, आंहा मुलाम्फा जाबानो जायो, नोंहा मा जायो आं मिथिया। दा बेबादि गासैबो मानसियानो बेबादि गावनिल' साननानै लायोब्लानो दुखुआ मुलुगाव जोबनाय नङा होनदों। आरो बेबादियानो जोंनि मुलुगखौ फोजोबनो लायो होनदों। बेखायनो मा होनदों, जेब्लाबो गावनिल' साननायखौ गारनो नांगोन होनदों। मानोना गावनिल' साननाया मुलुगाव खैफोदबो लाबोयो, दुखु दाहाबो लाबोयो होनदों। हमनानै ला, आंनो सासे आंनि मुलाम्फानि थाखाय आङो गाज्रि बेसादखौनो फानबाय, नाथाय आंहा लाब जाबाय, थिगैनो दं, नाथाय जाय बायग्रा बिथाङाथ' खहा जाहैजागोन। दा बेबादि आरो। बेखायनो मा होनदों, गावनि लाबखौल' नायनानै, गावनि मुलाम्फाखौल' नायनानै, गावहा माबा मोनसे मोनगोनखौल' नायनानै गुबुनखौ खैफोदाव खोलैनाय, गुबुनखौ खहा खालामनाय आरो गुबुननि थाखाय गाज्रि खालामनायानो मुलुगाव दुखु दाहा लाबोयो होननानै बुंनाय जादों। बेखायनो आगानफ्रोमबो सुहाबो होनदों। बेफोरबायदि खामानियाव मोनफ्रोमबो दुखु दाहा होनायल' होनदों। बेखायनो बे खामानिखौ, गावनिखौल' साननायखौ
साननायखौ गारनानै जोङो मुलुग संसारखौ बयनिबो समान नोजोरै नायोबा, बयखौबो समान नोजोरै नायोबा आरो गुबुननि खोथा साननानै खामानि मावोब्ला माने आं खामानि मावनाया उमुगनि माबा मोनसे मा होनो दुखु जाहैनांगोन दां, दा बेबादि सिगाङावनो जोङो साननानै मावोब्ला मालायनि खहा जानाय खामानि मावाब्ला मुलुगाव जेब्लाबो गोजोना फैबाय थागोन होनदों। बेखायनो सुखुखौल' जोङो नागिरबानो जाया, नाथाय नैबे मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो नागिरनांगोन होनदों। मा खामानि बेयाव खिन्थागोन नोंथांमोननो जोबजासिम बेयाव फरायाव जे सुखुखौ मोननोब्ला जोङो गावबा गावखौनो बावसोमनो नांगोन, माने गावखौनो बुजिनो नांगोन। बेनिफ्राय मालायनि दुखुखौबो दुखु खालामफानानै सहाय खालामनांगोन, मदद खालामनांगोन आरो मुलुगखौ जों बयनिबो समान नोजोरै नायनांगोन आरो बयनिबो थाखाय नायनांगोन। गावबा गावखौ जोङो फाराग सानलायनो नाङा, गावजों गाव जुदा जुदा सानलायनो नाङा। बेनिफ्राय गासैबो खामानिखौनो गावनि लाब जानाय, गावनि मुलाम्फानि थाखायल' खामानिखौ मावनो नाङा होनदों। बयखौबो समानै नायनो नांगोन। गावनि खामानि मावनायाव गुबुना खहा जागोन नामा बेखौ साननानै खामानि मावनांगोन होनदों। बेखायनो आबुं मुलुगखौ जोङो आबुं अनफावरिजों नोजोर नायनांगोन होनदों। अब्लानो सुखुआ बयनावबो फैगोन आरो मुलुगाव गोजोना फैगोन होनदों। दावराव दावसि, हिंसा हिंसि खालामनाय, गावनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनाय, गुबुननि खहाखौ जेबो बुजियै खामानि मावनाय, बेयावनो मुलुगाव संसाराव दावराव दावसि जागासिनो दङ एबा जागासिनो थायो एबा दुखुआ फैबाय थायो। बे बाथ्राखौ नोंसोरनो आनन्द चन्द्र आगरवालाया खन्थाइनि गेजेरजों फोरमायदों। दा बेखिनिल' जेबो गैया, नोंसोरो मोजाङै फरायबानो बुजिगोन। दानिया बिनि उनावहाय बेनि सोंनाय फिननाय नांगौ, बेखौ नोंसोरो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै ला आरो गासैखौबो मोनगोन। गुबुन गुबुन फरानिखौबो बेयाव डिसक्रिपसनाव लिंक दङ, गासैखौबो नागिरनानै लाहैनो हानाय जागोन आरो उननि समाव मोननैसो फरा दंबावो, बेफोरखौबो मोनबाय थागोन। बेनि थाखायनो साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला, जाहाथे नटिफिकेसन नोंथांनि आखायाव थाङो आरो थाबनो नायनो हानाय जायो। गोजोन्थों।